जरानि मारजिथाजों गोसथोलायनानै दा साख्रियावनो डिउटियावनो थांला, हौवा हिन्जावजोंसो गिदिंबाय थायो। पार्लार माबा खुलिना होदों, इउनिसेक्स पार्लार ना मा, हौवा हिन्जाव हाबलायनो मोननाय, मोदोम नालायनो मोननाय बेबायदि पार्लार खुलिना होदों आरो। साख्रिया माबा फरेस्टारमोन, फरेस्टारनिफ्राय प्रमसन जानानै डिपुटि रेन्जार जाबायमोन, आइसि जालायलायबायमोन। दा साख्रियावनो जयेनानो जाला बियो। आं बे हौवाया उदालगुरिनि, आंथ' चिरां डिस्ट्रिक्टनि। लाना खारनाय हिन्जावा थिनालि थाइखाझरानि मारजिथा बसुमतारी। बे मारजिथायाथ' बिराद माबाखासो, सोरजों सोरजों बदनाम जानाय मानसि, जोंनियाव सेस लिंक दंजोबो, कन्टेक्ट दंजोबो, जोंनियाव प्रुफ दंजोबो। बे हिन्जावा सोरजों सोरजों थांदों, सोरजों माबादों, जोंनियाव गासैबो जों प्रुफ होनो हाजोबो। बोसोरसेसो जाबाय बिसोरो माबानाया, माबा न'आव थाङि जानाया बोसोर 4 माससो जाबाय आरो। बे न'आव थांला, गथ' गथायखौबो फात्ता लाला, फैसा गरसेबो हरला बियो। दा आङो गथ' गथायनि एडमिसननि टाइम जाबाय, आं एडमिसनबो होनो हायाखै, गरसेबो गैया आंनियाव आखायाव फैसा। सासेया 6आव फरायो, सासेया 9आव मोनबायमोन। दा आं एडमिसनखौनो होनो हायाखै, स्कुलावबो थाङाखै गथ'फोरा। दा बियो थांफिननांगौमोन, डिउटिखौ जयेन जाफिननांगौमोन बियो, बे हिन्जावखौ गारनानै। हिन्जावजों बेबायदि गाज्रि माबा होनानै मा मोनो बेलाय, बेसेबां बिजनेस खालामना जानो बेलाय, माथो होसो जायोसो माथो। दाखालिसो बावैसो जों थांनानै माबादोंमोन, मोनहैदोंमोन, मानसिया खारनानैसो माबा गारि लानानै खारबाय, हिन्जावाबो उल्थाथिं खारबाय, पार्लारावनो मोनहैदोंमोन। गैया गैया होननानै थगायो हिन्जावा, ओमफ्राय खारनानै माबाजों उल्थाथिंजाय खारनानै सानैबो खारलांबाय, नङाबा मोनखासिगौमोन बिसोरखौ। माबा बे बाक्सा नङानो, बरपेटा माबायाव, बरपेटायाव पार्लार होदों आरो। बेयावनो बांगालफोरनि माबायाव रुम भारा थायो सानैजों, ओमफ्राय बरपेटायाव दखान पार्लार होदों। बेयावबो हौवाफोरखौ मासाज खालामोनो, हल बडि मासाजनो, थावेलल' गाननानै मासाज नायोनो। ओमफ्राय आरो बेल' नङानो, 3थामसो जाबायनो माबा पार्लार खुलिनाया। ओमफ्राय बिनिखाय बियो साख्रिखौ गारनानै माबाबाय, दा हिन्जावजोंनो, हिन्जावनि खिथु खिथु हिन्जावजोंनो थाफाबाय थायो। बे न'आवबो थांला आरो लोगोफोरजोंबो कन्टेक्ट खालामा, रावजोंबो बेहा लिंक गैया। सिम कार्डखौबो सोलायबाय थायो बे, गारबाय थायो। सोरबा एसेसो मोनबायबाथाय गाव फन खालामहरफ्लांबाथाय सिम कार्डखौ बोखारबाय, गारबाय। सिम कार्ड खैथाबा सिम सोलायबाय। दा मा खालामनो लुबैदों? नोंनि बोरायखौ नोङो फैफिननानै न'खर दाफिनजानो लुबैदों? औ, बेयो फैफिननांगौ, बेयो डिउटियाव जयेन जानांगौ गारनानै, नङाबा खिन्थु जों हले नागिरबाय थागोन जों मानसिखौ, हले जों गारखाया, जोङो नागिरबाय थागोन, जों जिउ थासान्दियाव बिसोरखौ नागिरबाय थागोन, जों होसोबाय थागोन जोङो। हा, आंनि फिसायनि नामा ललित बर', दिमाकुसिनि आरो मानसिया। दा ओरैनो मा खालामजानो लुबैदों नोंनि फिसाय बा समाजखौ? समाज माने साख्रि मावफिननांगौ आरो बियो, गथ' गथायखौ नायफिननांगौ। आं हारसिं आं माबानो हाया बेबायदि। ओमफ्राय बर'नि जाथिथा आफाद बा बर' रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन नोंनि फिसायखौ नुयोब्ला? अननानै फुरा थोजासे हेल्प खालायथोंसै बिसोरो। अननानै सोरबाफोर नुयोबा बिसोरखौ, बिसोरथ' इलिगेल खामानि मावगासिनो दं दा, बयबो मिथिबायबो, मिथिहांजोबखाबायबो गासिबो। थारमाने बे मारजिथानि फेमिलिया बेयो माबा माबाफोरा सोरबाफोर नुयोबोला बेखौ अननानै, बिसोर सानैखौ नुयोब्ला अननानै खिथाहरनांगौ जोंनो। ओमफ्राय आं बिसार खालामनानै जोंनि हौवाखौ जोंनो हरफिननांगौ। ओमफ्राय बे मा खालामो बेनि गोसोसै बियो, बेखौ जों मिथिया हिनजावखौ। आंनि बुंनाया बेनो, अननानै रायजो राजाया एसे गाज्रि खामानि मावनायखौ हेल्प खालायनानै बिसार खालायनानै होयो। थारमाने मारजिथाना फेमिलियानो, बिदाया ललितनि गारि बायनायखौ सालायग्रा, बिमाया बेनो अजा हमनानै होग्रा, थाखोमाग्रा, माबा मोनसे जाबा आरो बिदिनो फिसाजोआ मबाइल बायनानै लाग्रा, आरो बिदिनो जेसेबां फैसा मोनो बेयो फिसालाफोरखौ नायो, न'खर बांना हरबाय थायो मारजिथाया। बिसिनि कमप्लिटलि फेमिलिया माबाखौ ललितखौ सोबख्ल'नायाव हेल्प दंजोबो। आरो जेसेबां बे मोजां मोनदों हौवाफोरखौ, मोजां मोननानै बे जेराव मेराव लांनानै बुहैहोदों, गारहैहोदों, अजा हमहोदों, माहोदों, बेफोर हौवाफोरा दिनै बेजों गारजानायनि उनाव दस्रा गुबुनजों रावजोंबो मोजां मोनलायनानै थायाखै। न'खराव फिसाफोरजों जोबस्रांजोबदोंबाबो फैनानै थाफैनानै दंफैयो आरो न'खराव। दिनै दा ललितखौ फुरा कमप्लिटलि थाखा फैसानिफ्राय, साख्रिनिफ्राय, फिसानिफ्राय, रायजो राजानिफ्राय, गासिबो न'खरनिफ्राय गोजानाव दोनबाय। खिन्थु बेबायदि खालायबाय थानो मोननाय नङा, बेबायदि खालायबाय थानायखौ जोंबो सहायनो हानाय नङा। जों जेसेबां आयेन दङ बेखौ जोङो खना खनला नागिरजोबनानै ओइ सेस नाजाबाय थागोन। जोंनाव जेसेबां जिउ थागोन जों बेखौ नागारनाय नङा आरो बेनो जोंना। जों मारजिथाया हाबा जाखानाय, बेहा फिसाजोआनो दङ आरो कलेज फरायलायनाय फिसालाया देग्लाय बेना मेट्रिक फाइनाल होदों। बिनि फिसाया मिस्ट्रि खामानि मावो बेबायदि। आरो बिनि बिमाया कमप्लिटलि हेल्प खालायो, गावनो मारजिथानि दखानखौ बियो अपेनिं खालायहोयो, अजानावबो लानानै थाङो। आरो बिनि बिदाया ललितनि गारि गुफुर बायनायखौ गावसिनि गामिना मिथिजोबखागोन, सालायगासिनो दङ बेबायदि बिनि बिदा असेया। आरो बिसोरनि बिदा बिबाजै कमप्लिटलि हेल्प खालायखायो मारजिथाजों लोगो जानायखौ। खिन्थु रायजो राजानि सिगाङाव बिसोरो हेल्प खालायनाय देखाया आरो बेबायदि। रायजो राजानि सिगाङाव जों मिथिया, बादा होबाबो मानिया, बेफोरबायदिखौ थगायो आरो बिसोरो बेबायदि। जोंथ' खोन्थाखाबाय आरो जों जेसेबां हायो खामानिखौ मावबाय थागोन, जों फायस'या। मानो होनबा जोंहा गथ' सानैनि भबिसत दं। जोङो बेखौ हौवाखौ नांथारगौ होननानै बुङा, गथ'नि फरायनायखौ जों सिन्था खालायो, गथ'नि न'खरनि जों मोदै गनाय गाबनायखौ जों दुखु मोननानै जों मालाय गैयाबाबो बोरै थांना थानो हानो। जोंथ' जेसेबां हायो नाजागोन जोङो, बेनो आरो जोंनि नाजाबाय थागोन, जोङो नाजाबाय थागोन। मानो होनबा गथ'फ्रा दिनै क्लास 9 क्लास 6 7 फरायनाय समाव बेबायदि दंस' जायोबा उन्दै समाव बेसेबां आलो आलो फोरोंदोंमोन, दिनै गथ'फ्रा फरायनाय, बिमा दाबसे बिफा दाबसे गथ' दाबसे, गथ' सानैयानो दाबसे दाबसे जायगायाव आलदा जुदा, सोरबा बिबौनाव सोरबा बिमायंनाव, बिमाया सोरबा गुरुबासायाव, बिफाया सोरबा अबेबा सोरजोंबा हिनजावनाव। जों बेखौ नायनानै थानो हाया। मानो होनबा जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बेबायदि जों गैयाबाबो बेबायदि गावस्रा गुस्रा थानायखौ जों मोना, मोजां मोनखाग्रा नंखाया जोंना जादानो, जों बेबायदिखौ मोजां मोना माब्लाबाबो। आङो बिनि बिनानाव जायो, माबा बिब' जायो आं बिनि। बाब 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 बिराद जोथोन लायो। मानो होननानै बुङोबा बियो एकदम माबा मोनसे स्कुल बन्द' मोननोसैबानो बियो होनखायो दिनैनियाव शिलंआव लांगोन, गाबोननियाव क'क्राझाराव लाबोगोन होननानै कमप्लिटलि बियो गावनि डिउटिखौ मावनानै बियो लानानै थांखागोन खि थांखागोन। न'आव थांबानो बे गथ' सानैखौ लानानै दखानाव लांनानै मेथाइ थेथाइ जाहोगोन, बिबैनाव लांगोन, बेबायदि जोंनावबो लाबोगोन। गथ'फ्राबो मालाय बेरायनाय अयभासबो दंखायो, अबेबा रेजर्ट थेजर्ट ओरै भुटानफ्राव जेराव मेराव लानानै थांजोबगोन गथ' सानैखौ। गथ'फ्राबो दा अयभास जाबाय, गथ'फ्राबो लेखा गोरों गोरों जाजोब्बायमोन उन्दैनिफ्रायनो आलो आलो। गावनो होनखादोंमोन जे बिसिखौ नोङो जेबो मावनाङा, नों फोरों गथ'खौ आरो न'खराव गथ' सानैखौल' स्कुलाव लांलाय लाबोलाय खालाय, जाहो फोरों बिदिल' होननानै बे साख्रि बाख्रिबो लाहोखायाखै। बिनि थाखायनो दिनै दा गथ'फ्रा आलाय आथानि, बे खनसेबो फनबो हरा बियो गथ'फोरखौ, खनसेबो नाहराबो, बे जेबो सिन्था खालाया बियो। दिनै बे जाथिनिफ्रायबो गोजानाव थाबाय, गासैनिबो गावसिनि न'खरनि बिमा बिफानिफ्राय गोजानाव थाजोब्बाय, न'खराव जेसेबां समयसा जाबाय। दाख्लैसो बिनानाव फिसा सानैजों एक्सिडेन्ट जानानै आथिङानो गावबाय, एक्सिडेन्ट जाबाबो बे खनसेबो नायाखैबो थाङाखैबो। दिनै गथ'फ्रा एडमिसन फर्म फिलाप खालायनांगौमोन, फैसा गरसेबो गैयिनि थाखाय बिसोरो फर्म फिलाप खालायनो मोनाखै। आरो बिसोरोथ' गभर्नमेन्टआव फोरोङाखैना, प्राइभेटआव फोरोंदों, फैसाया एसे एनैजों जाया। थारमानि सन्देहथ' दङ जोङो, बिसोरो बे हिनजावा सिगांनिफ्रायनो ड्राग्स जाबाय थायोमोन, बियो ड्राग्सबो जाहोबाय जानांगौ। थारमानि जोंनि फेमिलियाव बेथ' खुनुदिन थाफैयोबा बे ड्राग्सफोरखौ मोनजानाय नङा। जोंथ' नुखाबाय सिगारेट बिराद सोबसै बियो, जौ बिराद लोंसै, आरो बियो थांखु थुंखु जासै, फुरा निसा बिराद जासै। आरो ओमफ्राय हिनजावाथ' बियो न'आव थानो हाया, मेथें थेथें जाबाय थायो, बेखौबा बेखौ गारनाय बुजानाय, बेहा कमप्लेन बिराद दं, बे थाहैनो हाया। बिनि थाखाय बियो मा खालायो, बेजों थांनानै बियो जौ लोङो, जेसेबां निसा दं बेखौ जायो। आरो बियो बै हिनजावसाफोरखौ बियो थारमानि कास्ट'मार लेंहरग्राबो जाबाय जानांगौ जोंनि नुनायाव। आरो दाख्लैथ' होनखादों बेखौ, थारमानि बहुद मानसिफोर फैयो बिनि लोगोफोर, जेनेबा कन्ट्राक्टारफोर माफोर बायदिसिना बहुद गावनि सिनायनाय बैबायदि मानसिफ्रा बेनाव फैयो। आरो बेथ' बोसोरसेसो जानोसै, खिन्थु बियो बर'दिनाव बियो खनसे हिनजावनिफ्राय अमा गोरान लांलायलायनानै न'आव दोनहैनाया, बे दिननिफ्राय बे अमा गोरानखौ हैनायनिफ्राय बे खनसेबो फनबो हमला, एखे थाङासैबो नायासैबो, थाखा फैसा गरसेबो गैया बेबायदि जाबाय। आरो बियो बेबायदिनो एखे जों बिराद दुखु मोननानै बेखौनो बुङो, जोंखौ अननानै गासिबो रायजो राजानि हेल्प खालाय, जेसेबां मा एकदम हेल्प खालायनो हानाय एसे पावार दं बेफोर अननानै फुल हेल्प खालायदो। गथ' सानैया उदां जागोन, सानसे बर' हारिखौ नायफिनगोन बिसोरो। दिनै आद्रा जायोबा जोंनि बिखायाबो गावगोन। जोंथ' गथ'फोरखौ आंथ' सिमां नुवाखैमोन गथ'फोरखौ अफिसार गिदिर गिदिर जागोनसो सानदोंमोन। मानो होनबा आङो बिनि फिसाय बिनानावनि फिसाया साख्रि गैयिनिफ्रायनो आङो बेखौ दंगासिनो दं। थारमानि दिनै बिसोर थाखा फैसा थानानै गथ'खौ मोजां फोरोंलांगोन, मोजां गियान मोनलांगोन, होनबा बे गथ'फ्रा बिराद बिमा बिफानिफ्राय साबसिन जागोन। मानो होनबा बिमायाबो नवोदय फरायखानाय, MSc फरायखानाय, साख्रि लायाखै बियो, गथ'फोरखौ कमप्लिटलि फोरोंदों। दिनै बिफा आलदा बिमा आलदा जानायाव गथ'फ्रा गावसोर सानैजों फरायनानै बहुद बुरजा बुरजा पारसेन्ट मोननानै पास जाबाय आरो दा। बेनि थाखाय आंनि गोसोआव गोजोननाय दं। आरो आं थानायावनो होनदों बिनि लोगोआ फैनानै, दे बिमानि लाखादों गथ'फ्रा, गथ'फोरनि फरायनायखौ नों टेनसन दाजा, गथ'फ्रा मालाय फराय।